Hello guys, खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय। लोगोफोर आं दिनैबो मोनसे संनाय भिडिअ लाबोलायबाय आरोना। ओमफ्राय आं दिनैहाय लावजों ओमफ्राय बयलार बेदरजोंहाय संनो नागिरदों। पानियालावजों आरोना बयलार बेदरजों संगोन। ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनोसै। स' बिदिब्ला नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबाय थादो। थ' बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लाव फिथाइया थेलेब लेब आरोना, गिदिरबो नङा फिसा बोथिसे थांगोन जोंहा। मैगं लेबनोसै लाव लाव Kemana? Kemana? Tahu aku rasanya malah. Kiululu lau ne. Kiululu lau. आलु भाजा रुटि बाजारनि आरोना, बाजाराव थांदोंमोन माखासे ओमफ्राय फिसालानो लाना फैफादो। देखायदों नोंथांमोननो माने बादाम दंलायो आलु भाजाया रुटि। Ini लोगोफोर सुखांबाय आं दाउखौहाय आलुल'सो होफादों आरोना। सुखाना लाबाय ओमफ्राय नै बेदरा फिसा फिसा गोदादों दाउआ। नै बानलु सामब्राम देना लानोसै। साराय दुंबाय थाव होनोसै। थावाबो दुंबाय। संख्रि पियाज बेदरखौ होनोसै। हालदै होथ'वाखै आरोना, ओमफ्राय गुफुरफोरखौबो होनोसै। बेदरखौ फिसा फिसा गोदादो, गेब्लेजोबगोन दा। बयलार बेदरफोरा गेब्लेनो नागिरो ना। हालदै बरिया जाबाय। गुन्द्रा जाखायो खिन्थु ओंख्रिया मोजां आरोना, गुन्द्रा जाबाय साद जायो। दाना आङो मैगंखौ होनोसै।
Udah agak rusak. Dia gerlei naman lah saat ketahu mau kamu dia lawan kita dengar nang baca nih lain pelan dia dia naman lah wow mesti ketahu mau kamu macam tadi bagus sih merangkak teman dia naman lah tapi sih penenggar nah bagus sih nalai sih jepang Sila kapal, mabari dong mana Loki Fuzani bयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय हेपि लक्ष्मी फुजा लक्ष्मी आइ नायहैदो आरोना गासैबो फुजाखौहाय ओमफ्राय जोंनिथिं जायो आरोना खायसे खायसेथिं जाया जोंनिथिंबो जायो जानाया फिसा आरोना ओरैनो जायो मन्दिरफोरनि थांनानै खेबसे दैया रानबाय जाबाय आरोना आलुखौ मोनफा मोननै नाफुनसै jadi आरो हाय गोथाव जाबावगौमोन आरोना दाबो गोथाव जादों लोगोफोर मोनबाय ओंख्रिया लोगोफोर मोनबाय ओमफ्राय दायोहाय जानोसै आरोना फार्स्टआवथ' जागासिनो पेन जानायखौ लाबाय थाथ'ला देखायबाय थाथ'ला लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो मोजां मोनदोंब्लाथाय लाइक शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो बिदिब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय जानायखौ देखायबाय थाथ'ला आरोना जानाय देखायबाय